नानि सफैबायानो नोंसोरबो आयं दे मोजाङानो जाबाय सानजों दसे बेरायनो थांबाय ओमफ्राय आबायालाय बहाथो नोंसोरखौ बाहेरायाव जाबोगोन सानखादोंहां ओमफ्राय ओंखामखौ एसेल' संखाबाय आङो जायखिया बाहेरायाव जाब्बा आबायाबो जानो नागिरा मालाबा जायखिजाया थोखागोन बियो अब्लाबो आं बांद्राय बुरजाद्रायल' सङासै जानायाथ' उदैयानो बुंबोजोबखाबाय दे आयं ओमफ्राय लक्ष्मणासो मोनसे बिराद इम्पर्टेन्ट खामानि दङनो सोरबा लोगोजों थांनानै माने फैथ'वासै मा आबा लक्ष्मणा फैथ'वासै ओहो आयं सोरबा लोगोजों मोनसे बिराद खामानि गोनांथारनो फैसानि खामानि बेखायनो थांबाय बियो आंखौ अट'जों दोनफैबाय आरो गामिनि सासे आदाखौ मासे गियान गैयि जाथारखो बेलाय बेरायनो लांबाय आलासिखौ बियो हारसिं थिनहरबाय मोनाखुरा माबा जागोन माबा मागोन एखेबारे सिख्ला मानसिखौ बोरै बिदि थिनहरनो हाखो बे आबायाबो मेलेम दंना गैया बे गथ'नाव जेबो नङा आयं मोजां सफैबायना आंबो आरो ड्राइभाराबो ना नोंसोर गामिनिनो खानो आदाया मोजांसोमोन बिदि आल्थु फाल्थु नङामोन माथो मेलेम गैयाहाय बेनाव नानि एसेबो साननो हानाय गोहोआनो गैला खोमा गथ'नाव मा खालामनांगौ मा मानांगौ उल्था फाल्था खामानिल' मावो आलासि गथ'खौ दा नोङो माबाफोर इसोरनि अननायाव जायैखायसो नङाबा मा जबाब होगौमोन नोंस्रा न'खरखौ बे जेबो नङाहाय आयं खामानियावसो थांदोंथ' बेबो औ नानि दे होमबालाय हामबायसै आयं नों ओंखाम जाथ'वाखैबालाय सानैजों एसे जानोसै ओरैनो आंहाबो न'नि ओंखाम जायाबा जाथारनाय नङा उदैयालाय बुंखाजोब्बाय अब्लाबो आयंनि आखाइनि संनायखौलाय बोरै जायालासे थानो आंहालाय बेखौनो खुसिसो जादोंमोनहाय नानि नोंसोर बेरायनो थांलायदों होननानै ओमफ्राय जेसेनो सम नों लक्ष्मण आबाजों थागोन एसेनो मोजांसो आंनि थाखायथ' औ आयं आंबो जोबोद टाइम स्पेन्ड खालामनो मोजां मोनो लक्ष्मणजों नाथाय समासो बेफोरबायदि मोनबाय थायाना लक्ष्मणा मालाय आंजों बारा टाइमखौनो थाया थागोन नानि एबार थासिगोन मिथिबाय ना नाथाय आयं दिनै नोंखौ मानोबा खुसि नुदों ओमफ्राय आंहा नोंसोर सानैजों बेरायनो थांलायलायनायखाय गोसोआ खुसि नांसिनबावदोंमोन आरोहाय ओरैनोथ' आं मोनसे खामानिनि थाखाय बिराद खुसि दिनै मा खामानिबा ओमफ्राय नों जे मोनसे जायगायाव खामानियाव थांदोंमोन बेथ' जाबोबायना आयं जाबाय दे नानि आङो सासे माबानावसो थांदोंमोनहाय सिनायनायनाव एसे खामानि दंमोन नालाय नाथाय आंनि खामानिया ओरैबायदि मोजां जाबोबाय बेखायनो आं खुसि एबार नोंसिनि जिउआवबो खुसि फैबाय थासिगोनहाय नानि नायबायल' था नोङो ओमफ्राय आंहाथ' गाबोन थांनोसैना आयं हा माथो जाखो जेबो नङा थांनोसैब्लाबो नों थाबैनो बे न'आव फैखासिगोन एबाराव आं फुरा 100% गेरेन्टि होयो नानि 100%आव 99%खौनो बुंबाय आङो मानो होनबा 1%आथ' दाबो बाखि दङ नालाय बे सिमाङा जाफुंबाना आयं आंबो थारैनो जोबोद हेपि जागोन मोनसे खोथाया आंनि गोसोआव जेब्लायबो खें मोनबाय थायो आरो गिनाय बोरैबा माब्लाबा थुनजुलिखौ लाथारबा बेफोरबायदि साननाय दं आं आयं नोंनि आरो आबानि लाइफआव सु जानानै दंमोन ना बे पापिसुनि हिन्जावा नाथाय आं दा बिनि थाखाय बारा टेनसन गैला आयं नोंबो टेनसन दाजासै दे आङो बिनि माबा मोनसे रास्ता बरनखाबाय मा राहा आयं दे सम फैब्ला लासै मोनथिलांगोन दे ओमफ्राय फैदो ओंखाम एसे जानोसैहाय जोंहा आराम रायलायनो गोदै गोबाब मोजां गाज्रि ने आयं जागोन दे लक्ष्मणाबो ज' थाबा साबसिन जाबावगौमोन दा आरो बे एसे लेट फैगोननो आयं खोन्थादोंमोन नोंनो बेनालाय बिदिनोसैहाय अब्लाबो जेबो नंला नों जोंहानि न'आव फैबोला गासिबो थिग जागोन बे बांद्राय लेट फैग्रायाबो न'आवल' फैनो गोसो जागोनहाय बेबो एसेबां सुन्दुरि माने हिन्जाव मोनब्ला सोर न'आव थायालासे बाहेरायाव थांबाय थानो गोसो जानोहाय नानि दे नोङो बेखौ लासै आबाखौ गोसो होनो नाजाबाय थाबानो जाबाय दै नोंबो आंबोथ' नाजाबायानो थाखायो जागोन दे आयं बे आजा थिख्लियाबो ना आंनि बे देलायग्रा क्रिम थाव पाउडार महा दोनफैयोना मा होनबावनो दे आरो बे गथ'खौबो जारलासो बे गथ' सासेजोंबो माबायदि आरो दिनैथ' ओमफ्राय आलु बाथोनजोंनो ओंखाम जानांसिगोन खोमालै र' सिफ्लेलाबायोनासै आङो ओमफ्राय आलु बाथोनजोंनो गोगोम जानोसै अबायदि बेदर मोनबाय थानोब्रा बेखौबा मोनजानायखायसो मोनजानाय जोंहा मोनजाबावो खायफा बेफोरबायदिबो दंबावो जे बेफोरबायदि जानाय लोंनायखौनो मोजांखौनो मोनजाबावा सिबायफोरा बोथिसे ओंखामनि थाखायनो खायफा बेसे खस्थ' आरो जोंहाथ' माबा मैगंफोरखौबो न'निफ्रायनो मोनजायो आरोना एसेबां मानिथ' माबा नाङा जोंहा मैगंनि दिगदारथ' गैथ'आ आयु मारैबा खुगायाव हरखाबैनो सानाय मोनफेरै आंखौ आयु मा जाखोसै आंलाय खुगाया मारै बिदि मोनखो आंखौ आंनि खुगानिफ्राय थै
खुगायाव बोरैबा king मोनबाय सानानै खुगानिफ्राय माथो थैसो गखो मानो आइनियाव नायनि र' बेथ' माथो थैयानो गदों आंनि खुगानिफ्राय नाथाय मानो आंहा मा जादों आंनि हाथायावबोथ' खुगा सिङावबो माथो जेबो हाथायावबो प्रब्लेम गैया आंना जेबो नङा हनै दुसुन अब्ला मानिथो बेफोरबायदि गखो आंनि हाथायाबोथ' जेबो दुखु मोनाखै मा जाखो आंलाय थुनथुलि दिनै हो बोरैबाङै थैया बोरैबा गथारथो जाफेरा आंनाव माबाफोरसो बेमार जाबाय नामाब्रा बेमाराबोथ' जाफेरामोनलै इदि अब्ला मानोथो बेलाय बे फैसा माखासेखौ आं आइनो दोनहैनोसै नङाबा आरो सोराङा फिसालानि थाखाय फैसा नागिरख्रुबगासिनो अबेबा आरो आंनावसो बिनानै बेखौनो लांलायगोन आं आरो बाहायनो गोसो गैया बेबायदि नंखाय बाखाय बे मेहेराव आं बे फैसाखौ हरा गावसोरनिफ्राय दाहार लाया बबेनिफ्राय नागिरो सोराङा नागिरना हैथों गावनि फिसालानो हैनो गोसोबा आंनिफ्रायथ' मोननाय नङा दानि दिनाव फैसायानो आरो गासिबोखा फैसा गैयाबानो जेबो गैया आंहा दा बिहामजो दङ फिसौला सासे दं आबानि थाखाय फिउचार दङ बे मेहेराव इमान लाख थाखा गारनो मा दरखार आरो दे मोजां खामानियावबा हरमारगौमोन आङो दा नुबाय दा बे दाहार लाग्लुंजोबनानै देनां फैसानि आंखाल जासिगोनलाय सोराङा असेबो लोखि सारासो जाबायहाय हौवायानो माबा सेभिं खालामनायखौथ' गैस्रा खाला खालि आरो अबेबा गारनायल' फैसाखौ बयबा दा सोरबा नुगोन र' बेखौ आङो मानसिनि नोजोरनिफ्राय लाखोमाना आइनो दोनथ'नो हैनोसै आरो आइखौबो बुंगोन आं रावनोबो खिथानाङा होननानै फैसायानो खावसेथ' बन्दोबस्त खालामबाय आं जेन थेननो 5 लाखसोल' खालामनो हाबाय दा आरो 8-10नि खोथा बुंदों आंनावथ' एसेबां जायासै दा 2 लाखसो मोनबा जादेरबायमोन आरो ना र' जुरिनावसो एसे मोजां रायलायबावनि ओइ जुरि नै सोरां फैबाय मा जाखो सोरां जुरिलै इमान आं खस्थ' खालामबाय नागिरबाय फैसाखौनो बन्दोबस्तानो एसेल'सो जाबाय दा नोङो इसानजों एसे रायलायहरनो हागोन ना नोंहा बेजों बांसिन क्ल'स नालाय फ्रेन्ड बायदि बेखायनो साबसिन जागोन नामा नों रायलायहरबा आंनि बिनानावनि फिसाइजोंलाय आं मानो रायलायहरनो सोरां बेबो मेहेरनि थाखाय मा होनना बुंगोन आंलाय हिनजावनि थाखाय इदि प्रब्लेम जाबाय बिहा दा बेनो फैसा हरनांगौ हिनजावनि गर्बनि थाखाय बिदि होननानै आं फैसा बिनसै सिंनो देलै जुरि एसे रायलायदोना अननानै फिसालानि खोथा दं मानो बुजिलाब्रा नोंलाय आं बुंबायना सोरां नों थादो बेफोरबायदि आरो थांबाय थानो दरखार गैला फैखासिगोन इयो बावला बिसोरबो लाखिबाय थानो हाया फिसालाखौ जोंनि गावसोरनो उल्था किस जागोन मासो नङाबा मालायनि फिसाखौ बिदि खानानै दोनथाबबाय थानो हायो मा खालामनो हानोसै बिसोरलाय जेबो हाया ओरै धमकिसो बेफोरो गिनाङा जाम्बा माबायदि बिमालै नोङो एसेबो बुजिनो नाजाला जेनेबा मानो बिदि जालांथारखो नोङो अननाय गैयि अन्थाइ बिखा बायदि होद हामालै जुरि बेबायदि नांगौनि समाव गाबोन नोंनिनो फिसालानि जिउआव बेफोरबायदि माबा खैफोद फैबा नों नागिर थानोसै मानो नागिर थानो दा आंनि फिसालायाबो मालाय संसार जाबाय दा बेफोरबायदि फाल्थु खामानि मावला बियो आरो आबानि लाइफनिफ्राय बै थुनथुलि थङालिया बेबो गैखाला आउट जाखाबाय दा आरो बिहामजाबो मोजां जाबाय अब्लालाय माथो आबायाथ' बिदि जाला दे नों रायलायाबा रायलायासै ओमफ्राय जाखिनि एसे सेभिं खालामनाय दंखायोमोन फैसा अलरेडि 50,000बाबो 1 लाखबाबो हरनायसै आंनो दङबा नोंनि एकाउन्टावथ' थाखागोन ना आंबो माखासे मालाबा होखायो माथो सोनानै ओइ सोरां नों नोंनिखौ बाहायबाय था मालायनाव दाहार बियो सोरनावबा रिक्वेस्ट खालामो सोरनिफ्राय लाङो मा खालामो नाथाय आंनिखौ माब्रै नों मोनगोन होननानै बेबायदि आसा खालामबावखो दे आंहा मा नाङा फैसाखौ ओरैनो हरजोबनानै लांदां दोनसै आंनि एकाउन्टखौ मानसिया बिदि जायो नामा ब्रा सुरि थोद जेरैथिंबो सानाबा जाया सोरां इमोसनेल ब्लेकमेल जानानै जायाथ' बिदि संसारा बोरै सोलिगोन बेफोरखौबोथ' नायनांगौ ना फिसालाया बे सासेल' नङा नै जोंहाबो दङ जुरि खुगाखौ दं होननानै जानला माला बुंलाबलाबायनो नाङा मिन्थिबायना आंनि फिसाला आंहा देहाव नाङो नोंहाथ' नांखाया बे नोंनाव नोंनि एकाउन्टाव फैसा एसे दं बेखौ मा बिखो नोंलाय दुगियानो लाजालालै माथो आंनिनो फैसाखौ माथो बेखौ आरो आं सेभिं खालामनानै मोजाङै जोथोनै दोनाबा बाहायग्लाबला बायबा थागौमोन बेबो नांगौनि समावसो बाहायगौमोन आं बाहायखागोन इखो ओमफ्राय दा आंनि फिसालाया प्रब्लेमाव गैया बिनि थाखायसो बिदिं दा माबा आङो सोरनावबा हिनजावनाव उरायहैला बायनो बिदिं नामा नोंनाव ना माबा मोनसे आल्थुक फाल्थुक लोंला लोंलि खालामनो बेरायलि खालामनो थाखाय बिदो बुजिमारालै नोङो बोरैबा जाबाय नोङो सोलायबाय नों जुरि सोलायनो गोनां जायो जानला मानला मानसिया बेनो बे थाबाय थानो हायाना आरो नोंनि नोंसालाखौथ' हाथारलासो आं फाल्थुआनो लाजाखाया गावनो गाब्रबाय नै दा बिमा बिफाखौसो खस्थ'
सानसे फस्थाया नामा नोंलाय दे मा फस्थायनोसै आंलाय बेनालाय बिदिनोसै गोदोनिफ्रायनो एथ'बां लेबेलनि मानसिखौ फैसाखौ नाङालै आंनो मानोथो लायाखै लायदो फिसालाखौ माब्रै लासिं सिं जानो नोंहा थांहाय आंथ' थांखाया लायगोनथ' दिनैनो ओंखारलांगोन आं दा मोना मारैजो बुनाव आरो जेबो माबा फैसा थाखा गैयाबा खामला मावलाबायबानो जाबाय सोरां आखाइ दं आथिं दं थिगैनो दं दाबो जेबो जायाखै आंनि आखाइ आथिं मावनो हानाय गोहो दङ मानो मावनानै माबा जानो हाया जानोब्रा जुरि हो मोजांनि बाथ्रा अब्ला दे नोंनि गोसो आंथ' थांखायाहाय अब्बा दावहा देरहानानै फैनायसो ओरैसो फिसालाखौ लायनो थांनायाबोथ' इमान खोथा दाबुंलै खुगा खेबसे जागोन बाराखौबा मानो एथ' बिदि जालांखो बेलाय जुरियालाय बिदिथ' नङामोन बिनि गोसोआ इमान अन्थाइ बिखा बिनि गोसोआ गावनि असे फिसाला नङिखायसो दा दिनै बेबायदि खोथा बुंबायना गोदोलाय माथो एथ' अननाय देखायफ्लायामोन बेलाय आंनि फिसालाखौ सोलायहोलायदोंमोनलाय दिनैलाय मा जाखो बेलाय बेनो जाबाय बिमानि अननाया बेना असभ्य हिनजावलै साला लोखिसारालै बियो नांगौनि समाव नै दिनै आसलि रुपखौ देखायबायानो खायफानि गोसोआ माला सोलायलाङो भगबानाबो हमनो हायालै माब्लाबानि समाव दे जि जायो जाथोंसै जिमान फैसा बेबस्था जाबाय बेखौनो लानानै थांसै आं फिसालाखौ लानानै फैनांगोन जानाय नङा जाम्बा जाबाय बियो फिसालाजों फिदिंजाबाय थानो आंहा आरो फिदिंजाबाय थायाहाय एथ'बांनो सेंग्रा देरलायलायनाय गथ'जोंनो फिदिंजाबाय थानो देनांसो बुजिगोन नोङो जाम्बा सोरां दालाय बैसो थानायावलाय मा नों बेफोरखौ बुजियाखैना फैसाखौ ओरै बाहायदों देनां सोरबा नायगोनहाय दै बायदि बाहायजाया आंनि एकाउन्टनिखौसो जिर' खालामलायनो नागिरदोंमोनहाय हरा माथोसै नंमारगौ बे मालाबा बेफोरबायदिनो खालि खालाममारगोन आं बुजिना थानायखायसो थानायहाय आंबो हरला बायबा गैयामोन फाग्लि बायदि मालायनाव नागिरबाबो मोनखाया फैसा थाखाखौ ओरैनो दानि जुगाव फिसालानि थाखाय माखौबा एथ'बां देहायाव नांसोदो फिसालाया फैखागोन जेरैबाबो आरो सोर सानबेसे इसेबां लाखिबाय थानानै बे सेंग्रा देरखानाय गथ'खौलाय गावस्रानो दाय उल्था केस जागोन ना बेफोरबायदि खालामबाथ' दानो पुलिस लानानै थांबालाय नै गावसोरनो माबा नांखागोन लासिं सिङाथ' बिदिनो जाखासिगोन दाबो जाखाबायानो माथो होनबावनो बे गथ'नालाय बिदिनोसै बिमा बिफाखौ लासिं सिं खालामनाय सरिहाय लोगोफोर भिडिअ बानायबा माब्लाबा आंना फना थिं थां थिं थं थुं बेफोरबायदि गाबफैलाबाय थायो माब्लाबा फन फैनोसैलाय जेबो गाज्रि मोना दे सोनामोन ओमफ्राय भइस होखाथारनाय नालाय दाननोबो बोरैबा जालायलाङो समबो थोआ बेखायनो थानो होयो आङो आरो माबा बानायफुबाय थाबासो बेफोरबायदि जाग्रा हुदाखा आंना फनखौबो आरो जेनेबा डाटा अन खालामबानो बेफोरबायदि गाबफैलाबाय थाखायो मा बुंनो आरो दे लोगोफोर फनाबो गंसेल' नालाय जायखिजाया नोंथांमोना गाज्रि मोनाबानो जाबाय दे सोनामोन माब्लाबा फनबो रिंलाबायो बायदि आरोलै बेकग्राउन्डआवबो मारैबा भइस थादेरले जेबो सानना सोनामोन अब्ला भिडिअआ एसे सुंद'यै जाबाय थेवब्लाबो नायसाबदो लोगोफोर दे आलु बाथोन आरे आलु बाथोन जागोन दिनै आं गोथाव सिफ्लेनानै ओंखामबो उखैसोबाय आं ओंख्रियाथ' गैखाया बेखायनो आलु बाथोनखौनो जानोसै गोथाव आलु बाथोनजोंनो ओंखाम गुदुंखौ जानोसै ओहो आलु बाथोन आलुआलाय बयनिख्रुइबो बेस्ट आलुनि अनगा मा दं बेनोथ' बयनिख्रुइबो गोथावसिन आलु बाथोनानो गोथावसिन आयु गोथाव मोदोमस्राखाबायहाय आलु सानफ्रामबो बेदरखौलाय बहाथो मोनबाय थानो आलु बाथोनखौनो जायाबानो उफाय नन आलुआनो आलु जाबाय थाखायो उफाय गैया जोंना नै आलु बाथोनफोरजोंनो सिफ्लेलाबायनानै जानाय ओंखामा थिब्रेनो बेनोथ' जोंनि एकदम आसलि सक्ति आरोहाय ओमफ्रायथ' थुनथुलिखौ रावबो सैथारला खोमाहाय दाना मादि आसरित घटना जाखो जायनो बेनो दुश्मन बयबो माबा थुनथुलिनि महरखौ नुबानो दुश्मन सुथुर आयौ रावबो अनलाहाय थुनथुलिखौ दाना रावबो अनस्राखाला बे आलु बाथोना जेरै सामब्राम बानलु माबा माबि होफबजाजोबनानै माबा आंजों बनाय जाबायना इयो मिक्स बेफोरबायदिनो आंनि जिउखौबो मानसिफ्रा मिक्स खालामनो नाजागासिनो ओइ आलु बाथोन नोंखौलाय आं गोथावनो जासिगोन सामब्राम बानलुखौ लगायखाबाय जा टेस्टि नुखाबाय आलुजों जासिगोन आं आलु जासिगोन आं